Halo guys, good morning. दा आं डिउटियाव थांनो ओंखारबाय। आं दा थांगासिनो दं आरोना, थांनोसै। दा न'आवनो दं आङो, दा जायै लोङै ओंखारबाय आरोना। दा मैयाथ' आं हगारनाय जायासै, दिनै एसे हगारनो नंदों आरोना। दिनै आं जेरावबो थांनाय जायाखै दामानि। एसे जोंनाव लामा गोदान बानायदोंना, दाखालि एमएलए फैनानै मन्थ्रि फैनानै लामानि माबा होलांदों। दा आं थानाय जायगायाव लामा खोदों, आं बेखौनो ओरै सिम्पोल हगारनो सानदों आरोना। दा गाइस नायलांबाय थादो। आं दा बे लामा जोंनि आसामनिफोरनि बायदि नङा, माने बेयाव माबायदि फेसिलिटिफ्रा मोजां, ओंखायनो माबायदि हगारनो नंदों आरोना, बेखौ नायलांबाय थादो गाइस। होमबा दे सुरु, नायलांबाय थादो। लामा बानायदोंलै जोंनाव दिनै। Ini lama pada ini ini. Karena lama aku mana itu? Baik, mana yang saya mana? Ini sampai. Malah dong. Ya. Hey. Akin ko. Ay. Akin sila no. So iba mo na nai. Kasi ano sila. Jam jari lagi mau pulang nih.
Liu đi này, Liu. Regular finish à? Đấy. Datang lagi ayo. Ông ta. Ikut putra. Bosan जायोलै जोंनि ओरैनि लामाया थाबायनाया जोंनि आसामनियाथ' माबायदिथाय खामानि गैया जोंनि आसामनिफ्रा मालाय गुबुन स्टेट नाय दसे बोसोन जायो मैयासो उरलाबजोब्बाय दिनैनो बानायलायबाय मालाय थाखा फैसा एभेलेबेल ना